हेलो गाइस गिबियावनो आंनि खुलुमनायखौ नोंथांमोननो गासैनोबो जासिहरग्रोनाय जाबाय। हेलो गाइस गिबियावनो आंनि खुलुमनायखौ नोंथांमोननो गासैनोबो जासिहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आंबो दासान्दि इसोरनि अननायाव दुखु सुखुनि गेजेरावनो दङ आरोना मोजाङैनो। ओमफ्राय आं दायो नोंसोरजों जेनेबा दिनै आरोना मोनसे प्रब्लेम जाबाय थादों। बे प्रब्लेमनि सायावसो एसे सावरायनो सानदों आरोना। ओमफ्राय सावरायनो सानदों माने एक्सुवेलि लाइफआवसो सावरायनाय जायो लाइफ होबासो, थेवब्लाबो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंसोरनाव कुइसन खालामनाय जादों आरोना गाइस। जेनेबा नोंथांमोना जेनेबा आंनि भिडिअखौ जेनेबा मिउजिक भिडिअखौ मोजां मोनला नामा आं बेखौथ' मिथिला, खिन्थु दासान्दिसो भिउ माने फैयाखै आरोना, ना आंनि हगारनाय टाइमिंआसो जायाखै ना मासो आं बेखौ मिथियाखै आरोना, माने मोनथिनो लुगैदों आरोना। बेनिखायनो बे भिडिअखौ आं बानायनाय जादों आरोना गाइस। जेनेबा नोंथांमोना जुदि मिउजिकखौ मोजां मोनाबा, मिउजिक मोना माने मोजां मोना होनना बुङोब्ला आं मोजां मोनो आरोना, मोजां मोनगोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन, नङा होमबा? माने दा सिगां जेरैबायदि सापर्ट मोनदोंमोन नोंथांमोननि, ओमफ्राय दायो मानि थाखाय बेफोरबायदि जागासिनो दं ना नोंथांमोनाव नटिससो सहैयाखै आं बेखौ मोनथियाखै। थारमाने मा जागासिनो आं मोनथियाखै आरोना। आं दाखालि सानथाम जाबाय, माने सानथाम ना बिदिनो मोनथाम भिडिअ जाबाय आरोना। माने सिगांफोरनि भिडिअआव जेनेबा 1K 2K 3K 4K बेफोरबायदि थांदोंमोन आरोना भिउसआ। ओमफ्राय दाख्लैनिफ्राय जेनेबा बार अखा हानायनिफ्राय आं सानब्रै लेट जादों आरोना भिडिअ बानायनाया, जेनेबा भिडिअखौ एसे लेट जादों आरो हेगारनाया। ओमफ्राय बे दिननिफ्रायनो जेनेबा जेब्ला आं कारेन्ट फैबाय, कारेन्ट फैनायनिफ्राय आं भिडिअखौ हेगारबाय, अब्लानिफ्राय माने बिदिनो 500 600 बिदिल' आरोना। ओमफ्राय मालाबाथ' जेनेबा 200 300 बिदिल'। माने बेफोरबायदिबाथ' जेनेबा गोसोआ जेनेबा एसे डाउट नाङो, जेनेबा मानो बिब्दि जादों, ना आंनिसो माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांबाय नोंथांमोनखौ, बेनो आरोना आं जेनेबा बुंनाया। जुदि नोंथांमोनखौ जुदि आं माबाफोर बुंफ्लांबाय बा माबाफोर गोरोन्थि मावफ्लांदोंब्ला आरोना, नोंथांमोननि जेनेबा गोरोन्थि मावफ्लांदोंबा नोंथांमोननाव आङो खर' गंग्लायनानै निमाहा बिग्रोनो थाखाबाय, माने बिबाय आरोना। थ' जेनेबा नोंथांमोनाव जुदि नटिफिकेसन थाङाखैमोनब्ला थाङाखै होनना बुंबानो जाबाय आरोना गाइस। जेनेबा जुदि सोरनावबा सहैयाखैबा नटिफिकेसना मा जानानै दं आंथ' मिथिला, खिन्थु बिदिनो नटिफिकेसनसो थाङाखैसो ना नोंथांमोनासो क्लिक खालामनानै नायाखै, ना नायनो मोजां मोनला, ना नायनो बाबाय, माने बुजियाखै आरो आं ना बुजिना मोनाखै। थ' बिनि थाखायनो आं नोंथांमोनाव जेनेबा कुइसन खालामनायसै जाहरबाय आरोना, गाज्रि मोननांला। माने नोंथांमोननिफ्राय मोनथिनो लुबैदों आरोना आंनो, माने भिडिअखौसो नांला, मिउजिक भिडिअखौसो नांला नामा, माने आं मोनथिनो लुगैदों आरोना। थ' बे मोनसे भिडिअखौ नायथारदो, ओमफ्राय क्लिक खालामदो, ओमफ्राय माने कमेन्टआव खोन्थाहरथारदो आरोना प्लिज गाइस। कमेन्टआव खोन्थाहरथार जेनेबा मिउजिक भिडिअखौ नांलाबा नांला आरोना गाइस, प्लिज अननानै प्लिज आं रिकुवेस्ट खालामदों आरोना नोंथांमोननाव। आरो जुदि आं माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांबायब्ला नोंथांमोना आंखौ निमाहा होबानो जाबाय आरोना अननानै गाइस। बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोब्बाय आरोना गाइस। थेंक इउ फर वाचिं।